मिडियानि मावथि सोद्रोमा बिथांमोननिसिम आङो देबरगाव ब्लक कमिटिनि UPPL दोलोनि आफादगिरि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिबाय। आरो बे मिडियानि गेजेरजोंनो दिनैहाय BTR ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जाथि जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोनग्रा आरो ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनिसिम आङो ब्लक कमिटिनिफ्राय जानानै बा देबरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरदों। दिनैहाय बाव आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों माखासे बिसयफोरखौ लानानै माखासे खोथाफोरखौ बुंनांगौ दरखारथार जानायलाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे बिसयफोरखौ बुंनांगौ जाहैदों। मानोना दिनै बे आंनि बुंनाया आंनिफ्राय खुगानिफ्रायल' ओंखारनाय आंनि साननायल' खोथा नङा। बियो जाहैबाय जोंनि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय 61,097 भटार्सफोरनि बिथांमोननि साननाय हनाय, बिथांमोननि लुबैनाय, बिथांमोननि हास्थायनाय खोथाफोरखौ लानानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंथिनो लुबैदों। नोंगौ जोङो देबरगाव ब्लक हिसाबै जोंनि देबरगाव ब्लकनि सिङाव गासै 328टा गामिफोर दङ देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय। बे गामिफोरनि सुबुंफ्रा मा लुबैदों लुबैयाखै जोङो बिथांमोननि गामिफ्राव हाबै हाबै जोङो बिथांमोनजों रायज्लायनानै मिथिनो मोनबाय, बिथांमोननि अभाब अभिजगफोरखौ मिथिनानै मोनबाय। आरो दिनै बे रायजो राजाफ्रा मा सान्दों मा लुबैदों बेखौ जोङो मिथिनो मोनबाय। बे खोथाफोरखौनो दिनै जोङो नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव बुंनो लुबैदों। नोंगौ जोङो दिनैहाय जोंनि समष्टि हिसाबै जोंहा MCLA हिसाबै जोंहा हाग्रामा महिलारि दङ। दिनै MCLA हिसाबै जोङो दिनै रायजो राजाफोरनि साननाय हनाया बेनोमोन। दिनै जोंनि MCLA हाग्रामा महिलारिया दिनै बिथांनि सायाव दिनै मोनसे फोथायनानै बिथांमोनहा रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। नाथाय दिनैहाय जोङो मिथिनो मोनबाय बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो जेब्लानाखि जोङो एसेमब्लि जिरायदोंमोन, बे एसेमब्लिफ्राव बिथाङा दासिमबो दिनैसिमबो खेबसेबो माने हाजिर जायाखै। दा बे बिथिङै जोङो नोजोर होनानै जोङो नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय बिथाङा दिनै रायजो राजानि सायाव अननाय गैया, रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय गैया आरो बिथाङा दिनै एसेमब्लि बा पार्लियामेन्ट सिस्टेमखौ बिथाङा मानहानि खालामनाय बायदि जादों जोङो फोथायो आरो। दा दिनै बिथाङा जोंनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ, जोंनि रायजो राजानि अभाब अभिजग माखासे समयसाफोरखौ लानानै बिथाङा एसेमब्लियाव दिनै माने बुंथि हैयाब्ला दिनैहाय माब्रैहाय मिन्थिनो। ओनसोलनि रायजो राजानि मावनांगौ खामानिफोरखौ बिथाङासो बुंथि हैनांगौमोन। दा बेनिखायनो रायजो राजाया जोबोद दुखु मोनदों, रायजो राजानि सायाव अनसायनाय गैया होननानै फोथायदों। दिनै रायजो राजाया बेसेन गोसा गाव गावनि भटफोरखौ होनानै बिथाङा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मोजां मावथों होननानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। नाथाय देरहानायनि उनाव बिथाङा रायजो राजाखौ सनमान गैयै, मान होआखिसै, रायजो राजाखौ माने मान होनो रोङाखिसै। बेखौ जोङो बुजिनो मोनबाय। दा आंनि मोनदांथियाव बेनो जाहैबाय बिथाङा दिनै गोबाव सम 15 बोसोराव बिथाङा देरहाबोबाय थाबाय, चिफ जाबोबाय थाबाय। बे चिफ जानाय समावबो दा जोङो बुंनो गोनां जाहैबाय बे 15 बोसोर समावबो बिथाङा दिनै रायजो राजानि खामानिफोरखौ, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंबोनो हायाखिसै। बिथाङा बिथांनि चिफ जाबोनाय समाव नंगौ गावनि माखासे मानसिफ्राल' दिनै धोनि जाबोदों, थाखा फैसा खामायनो हाबोदों। नाथाय गासै रायजो राजाफ्रानो मोननांगौनिफ्राय बन्सित जाबोनानै थाबोदों। दिनैनि नैबे बुब्लियावबो, नैबे समावबो दिनै जोंनि देबरगाव ओनसोल हिसाबै गासै खामानिफोरनिफ्रायनो दिनै डिप्राइभ जानानै थानांनायखौ जों नुनो मोनदों। मानोना दिनै बिथाङा MCLA हिसाबै दिनैहाय उत्थापन खालामहैयाखिसै। बबे ओनसोलाव मा नांगौ नाङा बेफोरखौ दिनैहाय उत्थापन खालामाखै। बेफोरनि थाखायनो दिनैहाय जोङो जोंनि रायजो राजानि खोथाफोरखौ लानानै दिनै नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव जोङो बुंथिनो गोनां जाहैबाय। दिनै रायजो राजानि लुबैनायखौ जों बुंथिनो गोनां जाहैबाय। दिनैहाय जोङो मिथिनायाव दिनैसिमाव 6 बार एसेमब्लि जालांबाय। बे 6 बारावबो दिनैहाय खेबसेबो हाजिर जायाखै। थांनाय फ्ल'र टेस्टआव खेबसे हाजिर जाहैदों बेखौ जों मिथिगौ। नाथाय बिनि बाखि समफोरनिफ्राय बियो खेबसेबो हाजिर जायैखौ जों नुनो मोनदों। थांनाय
माखासे 8 थारिखआव जानुवारि 8 थारिखआव खेबसे जादोंमोन, बेयावबो बिथाङा हाजिर जायाखै। आरो 28 जानुवारियावबो खेबसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखै। आरो 26 फेब्रुवारियावबो मोनसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखै। आरो 17 नभेम्बराव खेबसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखिसै। आरो 4 थारिख एप्रिल 2022आव मोनसे जादोंमोन, बेयावबो हाजिर जायाखिसै। आरो दिनैनि बे 27 थारिखआवबो बिथाङा हाजिर जायाखिसै। दिनैहाय आं बेखायनो रायजो राजाफोरनो मोनसे मेसेज होनो लुबैदों। दिनै बिथाङा रायजो राजानि सायाव अननाय मोजां मोननाय दंमोनब्ला बिथाङा दिनै बेबायदि खालामनो नङामोन। बिथाङा दिनै सासे MCLA हिसाबै दिनैहाय बिथाङा ओनसोलफ्राव गिदिं गिदिं खबर लानांगौमोन, सोरहा मा अभियोग जादों, बबे ओनसोलाव दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्रा मा जानांदों, दिनै मा अबस्थायाव दं, बेखौ खबर लानांगौमोन। दिनैहाय बिथाङा जोङो हमनो हाबाय, दिनै गावनि गाद्दिखौ मोनैनि थाखायनो दिनै गासै रायजो राजाफोरखौ नेवसिबाय। बे बिथिङै जों नायोब्ला दा बुंनांगौ जाहैबाय बिथाङा गाद्दि लुबैसोला होननानैसो जों बुंनो गोनां जाहैगोन। बिदि बुङोब्लाबो गाज्रि बुंनाय जानाय नङा होननानैसो आं सानो आरो। दिनै बिथाङा रायजो राजानि सायाव असे फोथायनाय, असे अननाय दंमोनब्ला दिनै बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खबर लानांसिगौमोन। बिथाङा रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै एसेमब्लियाव उत्थापन खालामनांगौमोन। दिनैहाय जों बेखौ नुनो मोनाखिसै। दिनैहाय आङो ओनसोल जोंनि बे 328टा गामिफोराव जोङो गिदिं गिदिं नुबोदों। दिनै जोङो जोंनि UPPL दोलोनि जोंनि जे मावनांगौ खामानिफोरखौ लानानै, जेबायदि जोंनि थांखिखौ लानानै जोङो रायजो राजानि खाथियाव हाबफैदों। बे समाव आंहा मोनसे हुदा दं आंनि जिबनाव। दिनै आं अपोजिसन पार्टि होननानै अपोजिसनजों रायज्लायाबासिनो थाफेराखै। सोरबा बिर'धि दलफोरनि सुबुंफोरनि सायावबो बिथांमोनजों आं खाथि सोमोन्दो थानानै बिथांमोननाव सोंदों, रायज्लायदों। बिथांमोनहाबो दिनै हाग्रामा महिलारिखौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांमोननि आसाया मामोन बेखौ बिथांमोना फोरमाय। दिनै जोङो गोबां दोलोफोरनि हेंथा होसेखौबो नेवसिजोबनानै जोङो हाग्रामा महिलारिखौ भट होनानै देरहाहोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै जोंनि सायाव नोजोर होआखिसै। अब्लालाय जोङो हाग्रामा महिलारिखौ मानोथो नांबावगौ? बेफोरबायदि दिनै BPFनि सापर्टार मानसिफ्रानो जोंनि सिगाङाव बुंबाय। दिनै बेयो जोंनि खोथा नङा, आंनि खोथा नङा। दिनै बे खोथाया रायजो राजानि बुंनाय खोथासो। बेखौनो आङो खावलायनो लुबैदों, जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे हाग्रामा महिलारिया जाहाथे रायजो राजानि अभाब अभियोगखौ लानानै जाहाथे एसेमब्लिफ्राव हाजिर जानानै नुजानानै जाहाथे उत्थापन खालामो, आं बेखौ खावलायदों। दिनैहाय जोंनि बे नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनायनि आरो जोंनि प्रेस मिट खालामनायनि गुबै उद्देस्यआ बेनो। आरो जोङो आसा खालामदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा मिथिगोन। दिनै जोङो देबरगाव ओनसोल हिसाबै देबरगावनि रायजो राजाफ्रा दिनैहाय मा जानांनानै दं, गासैबो मोननांगौफोरनिफ्राय दिनै बन्सिथ जानांनानै दङ। MCLA थासेयावबो थायि बायदि जानांनानै दं। दिनैहाय जोंजों बाङालि जनगोष्ठीनि मानसिफोर दं, राजबंशी जनगोष्ठीफोरनि मानसिफोर दं, दिनै आदिबासि जनगोष्ठीनि मानसिफोर दं। दिनै मोनफ्रोमबो जाथिफ्रानो दिनै बिथांमोना जोंनो दुखु मोननाय फोरमायदों। दिनैहाय जोंनियाव जोंनि देबरगाव समस्ति हिसाबै जोंनि बर' भटार्सफ्रा जाहैबाय 34,219 दङ। मुस्लिम भटार्स हिसाबै जोंनाव 750 दङ। राजबंशी हिसाबै जोंनाव 3,460 दं। गरखा हिसाबै 3,950 दं। आरो नाथजुगि हिसाबै जोंनाव 1433 दं। राभाफ्रा जाहैबाय 789 दङ। जोंनाव गार' जनगोष्ठीनि मानसि गैया जोंनि समस्तियाव। एसामिस दङ 206 आरो बेंगलि जनगोष्ठीया 6,900 भटार्सफोर दङ। आरो हिन्दीबासिफोर दङ 490 आरो आदिबासिफोर दङ 8,900। दिनै बे भटार्स सुबुंफ्रा दिनै दुखु मोननाय फोरमायदों, जोंनि सिगाङाव दुखु फोरमायदों। दिनैहाय जोङो बेफोरबायदि जानांनानै थागोन नामा? आरो दिनै लासै लासैनो हाग्रामा महिलारिनि सायाव बिसास आरो फोथायनाया गैया जालांदों। जोंनि UPPL दोलोआ सरकाराव दं हिसाबै जोङो हानायखिनिखौ जोङो रायजो राजाजों जगाजग खालामनानै जोंनि गासैबो जों सरकारनिफ्राय फैनाय फिसा फिसा अनसुंथाइफोरखौ लानानै जोङो रायजो राजानो बिलाइगासिनो दङ। जोङो UPPL राजखान्थि दल हिसाबै
बेफोरबायदिनो जे गामिफोराव जे स्किमफोर दं मोनथावनांगौ दङ सरखारनिफ्राय जे फिसा फिसा अनसुंथाइफोर मोननाय दङ बेफोरखौ जोङो राननानै होगासिनो दं। नाथाय बेफोरजों फोलोमनो हाया। दिनै MCLA फोरनि दायथ'आ बेलेग जायो। दिनै बिथांमोनहा दिनै गासै खामानिफोरखौ दिनै रायजो राजानि गिदिर दिनै समस्याफोरखौ सुफुंनांगौब्ला दिनै MCLA फोरनि दायथ' थायो। आंनि फोथायनाया बेनो दिनै MCLA हिसाबै बिथाङा दिनै रल लानांगौमोन ओनसोलाव दिनै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हानांगौमोन। मानोना MCLA फ्राबो दिनै जोंनि प्रमद बर' सारा बा UPPL आरो BJP सरकारा दिनै अपोजिसन पार्टिनि MCLA फोरनोबो दिनै माखासे मोननांगौफोरखौ दिनै होगासिनो दं। बे मोननांगौ बिसोरनि जे मोननाय बेफोरजोंनो बिथांमोनहा दिनै रायजो राजाफोरखौ नायनांगौमोन, रायजो राजानो होनांगौमोन। नाथाय बे होनायखौ जों नुवाखै। बिथांनि जे MCLA फान्ड बे फान्डखौ बिथाङा बबाव बाहायो दिनैसिमबो जोङो रायजो राजाफोरनाव सोंब्लाबो जोङो मिन्थिनो मोननाय जायाखै। बिथाङा MCLA फान्डआव बेसेबां लाख थाखा मोनदोंमोन, बे थाखाखौ बहा बाहायो जों दिनै बिथांनिफ्राय जेबो मिन्थिनाय जायाखै। दिनैहाय जोङो MGNरेगा हिसाबै बेफोरखौ जोङो दिनै BCDC लेभेलाव जोङो मोनफ्रोमबो गामिफ्राव राननानै होनाय आरो बेनिफ्रायनो जों माखासे अनसुंथाइफोर बेफोरखौ फिसाफोरखौ जोङो जेरै WPTनिफ्राय फैनाय बबेबा SD बर्डनिफ्राय फैनाय बेफोरखौ लानानैनो जोङो रायजो राजाफोरखौ गोजोन होगासिनो दङ। आरो जोङो जेबायदि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मोननांगौ बेबायदिनो जोङो जोंनि माखासे मोजां सिस्टेमफोरजों थांनानै जों रायजो राजाफोरनिसिम सहैहोगासिनो दङ। बेखिनि फिसा फिसौजोंनो जों रायजो राजाफोरनो दिनै फोलोमगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा जोंनि सायाव मोजां मोननाय अननाया बिथांमोननि सायाव बारायगासिनो दं। बिथांमोनहा नंगौ मावफुंजागासिनो दङ। दिनै जेब्लानाखि UPPL सरकार फैजेनदोंमोन, UPPL आरो BJP सरकार दिनै जोंनि BTRआव सासन खालामजेनदोंमोन। सासन खालामजेननाय लोगो लोगो जोंहा मोनसे महिलाफोरनि थाखाय हिन्जाव माहारिफोरनि थाखाय जोङो अरुणादय हिसाबै जोङो मावफुंनो हादों। दिनै गोबांथार दिनै महिला बिमाफ्रा दिनै अरुणादयनि स्किमनि गेजेरजों दिनै मासाव 1000 थाखाखौ बिथांमोना मोनगासिनो दं। आरो बिनि उननिफ्राय जोङो दिनैहाय माखासे बोराय बुरि पेन्सन थांनाय समफोराव दिनैहाय गोबां इलिगेल दंमोन बोराय बुरि पेन्सननि बेलायावबो। थांनाय समाव BPF सरकारा मा खालामदोंमोन, जायफ्रा 40 बोसोर 45 बोसोर बैसोनिमोन बिथांमोनखौबो दिनै डक्टरनि लिरनायनि गेजेरजों 60 बोसोर बानायो होनानै बिथांमोनहा माने पेन्सनफोरखौ होनाय बेब'स्थाखौ लादोंमोन। नालाय जोंनि सरकाराव फैनाय लोगो लोगो जोङो सिस्टेमफोरखौ सोलायदों। दिनै जायफोरा इलिगेलमोन बेफोरो गादों बैसो जायैफोरा। आरो बिनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेनि अनगायै MGNरेगा खामानि बेफोरखौबो जोङो रायजो राजाफोरनो राननानै होगासिनो दङ। आरो मोनसे जोङो माखासे बुरि पेन्सन, बोराय पेन्सन आरो हाबा जायै मानसिफोरनि रान्दि मानसिफोरनि माखासे होगासिनो दं। आरो बावैसो समनि उनाव जोंहा माखासे रेशन कार्डनि खामानियाबो सोलिसिगोन। आरो सेकेन्ड फेजनि जे अरुणादयनि खामानि मावनांगौ बेबो अक्ट'बरनिफ्रायनो जागायसिगोन। आरो बेनि अनगायैबो गोबांथार सरकारि आसनिफोरखौ जोङो मावफुंगासिनो दङ। दिनैहाय जोङो सिगां समफ्राव जेरैबायदि मावदोंमोन बेबायदि मावाखै। जोङो UPPL सरकारा कमप्लिटलि न' लुनाय PMAY न' लुनायावबो दिनै जोंनि समस्ति हिसाबै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव टटेल 6900 PMAY न'फ्रा लुफुंजागासिनो दङ। दिनैहाय बियो जोङो 90 दिननि बिथोराव लुनांगौमोन। दिनैहाय फ्राय लुखांजाबायबो, 90 दिनानो जास्लाबाखै। दिनैहाय लुगासिनो दङ। दिनै कमप्लिट जानायनि लामायावसै। आरो बे जोबखांनायनि उनाव जोंहा 8000ता न' फैगासिनो दं क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव। बेफोरबो मोजाङैनो मावफुंजागोन। आरो बेफोर खामानिखौ मावफुंनायाव जोंनि प्राइमारि कमिटिफ्रा रल लाफादों, मोजाङै दायथ' लाफादों, नोजोर होदों जाहाथे न'फ्रा मोजाङै मावफुंजायो होननानै। नाथाय बिर'धि दलफ्रा गोबां रोखोमनि खोथा बुंदों। बे बिर'धि दलनि मोनसे नितिखा, बुंनांगौ खोथाखा। बिथांमोनहा बुंदों न'फ्रा मोजां लुजायाखै। नाथाय जोङो बेखौ बुंनो थाङो, थांनाय जोंनि मेगनजों नुबोनाय जोंनि थांनाय 2012निफ्राय 10निफ्राय जेफोर न' लुबोजादों दिनैसिमबो इनकमप्लिट जानानै दं। रेफुजि मानफबनानै थानाय न'फोरखौ गोनां जायोब्ला जों बेफोरखौ नोंथांमोनखौ लेंलांनानै मोनफा मोनफा फट' खेबहोनानै जों देखायनो हायो। नोंथां आद्रा जानानै दं। खिन्थु जोंनि नैबे समनि न' लुनाया दा 6900ता न'आ लुफुंजाजोबनोसै, कमप्लिट जानोसै। बेखिनियानो।